दिनै एबसु खालामनानै जाय फेमिलिया मार्टियार जादों बिथांमोननि न'खरनो साख्रि हो न'खर साख्रिखौ नांथ'ला जोंनो नाथाय एक्स एनडिएफबि आदामोननो साख्रि हो एबसुनि मार्टियार फेमिलिनो साख्रि हो एनडिएफबिनो मार्टियार फेमिलिनो साख्रि हो दिनैहाय एक्स एनडिएफबि आदामोनखौ दाउ फिसिनाय अमा फिसिनाय माबोरै फिनांगौ बेखौ फोरोंदों एनडिएफबिया 35 इयार्स संग्रामाहाय अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामदोंमोन नामा देरसिन लासिं सिं दाय रायजो राजाया दिनै राजा लामा जथेहैदों रेल साइथिं जथेहैदों दिनै आदामोना हाग्रायाव थांनानै संग्राम खालामनानै फैदों बिथांमोनखौ लासिं सिं खालामनाय जादों प्रमद बर'नि इउपिपिएल सरकाराहाय जोंना राजा लामा जथेनाया दाउ फिनो अमा फिनो थाखाय जों राजा लामा जथेयाखै दिनै जोङो सासे इएमनि गामियाव दंफैयो बे गामिनि नामानो जाहैबाय बिक्रमपुर गामि जोंनि बिडिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्ट इएम सारनि गामियाव जों दिनै दंफैयो दिनैजों जों सानथाम जाबाय बे गामिनि रायजो राजाजोंहाय जे जोंनि इएमआ गावनि उसुङाव मा मावदों मा मावाखै बिनि खबर लानो थाखाय जों दिनै सानथामनिफ्रायनो बे गामियाव मिटिं खालामनाय जाबाय थादों आरो बिनि उनावहाय दिनै बे इएम सारनि गामियावहाय 86टा न'खर दिनै इउपिपिएलनि खामानि मावनायखौ मोजां मोनाखै जायनि थाखाय बिथांमोना फेरेंगा सारनि गामिनि रायजो राजायानो इउपिपिएलआव थाङालासिनो बिपिएफआवहाय सरकार गैयै पार्टियाव दिनै बिथांमोना जयेन जाफैदों दिनै आं बेनि गेजेरजों फंसे बाथ्रा बुंनो सानदों नोंथांमोना दिनैनि दिनावहाय अरुण'दयनि फेक मोनसे फर्म रानदों मिसा नंखाय अरुण'दयनि नोंथांमोना फर्म रानगासिनो दङ जुदि नोंथांमोना मडेल कड अफ कन्डाक्टखौ भायलेट खालामखाबायब्ला हायोबा आं मोनसे खावलायगोन जोंनि बे गामिनि इएम सारखौहाय नोंथांनि गामियावनो नोंथाङा दासिमबो दिनैहाय सेन्ट ग्रेभेल थरसेबो खोलैनो हायाखै सिसि ब्लक बानायफैनो हायाखै बे गामियाव नोंथांनि उसुङावनो बे फेरेंगा सारनि न' खाथिनिनो गामि बा फेरेंगा सारनिनो गामियावनो फेरेंगा सारा गावनि गामियावनो जेबो मावाखै अब्ला जोंनि रायजो राजाया साननाया गाहाम गावनि गामियावनो जुदि जेबो मावाखैबा गुबुन गामियाव मा मावहैगोन आरो आङो बे गामिनि रायजो राजाजों सावरायनानैहाय मोनसे खोथा मोनथिनो मोनबावदों जोंना इएम साराहाय बे गामिनि गोथैसालि दंमोन गोदोनि समाव बिपिएफ सरकार थानाय समाव बे गामिनो गोथैसालि हिसाबै जोंना बिपिएफआ हगारना होदोंमोन बेखौ खोनानो मोननाय बायदिबा जोंना फेरेंगा साराहाय गोथैसालिखौ गावनि नाम खालामहां जानानै दङ बेयाव आं मोनसे खोथा खावलायनो सानदों फेरेंगा सारखौहाय नोंथाङा बा नोंथांनि पार्टियाहाय जुदि इसिबां गोहो दंबा हा सेनो हालायनाय जुदि नोंथांनि पार्टिया दङब्ला गोहो बै गुवाहाटीनि जेलाव थानाय एनडिएफबि आदामोनखौ बख'नानै देखायना दिनै बिथांमोननि केसखौ फोजोब गोहो दङब्ला नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला जेलाव थानाय रन्जन दैमानि सार बिथांमोनखौ बह' नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनैहाय एनडिएफबिनि मार्टियार फेमिलि मोननो साख्रि हो नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनै एनडिएफबि आदामोननो साख्रि हो नोंथांमोननि सरकारा गोहो दङब्ला दिनै एबसु खालामनानै जाय फेमिलिया मार्टियार जादों बिथांमोननि न'खरनो साख्रि हो नोंथांमोननि इउपिपिएल सरकारा जुदि गोहो दंब्ला दिनै नोंथांमोना बिडिसिआव इलेक्सन खालामबाय थादो जेबायदि नोंसोर दिनैहाय सुक्ति जानायनि उनाव नोंथांमोना पावाराव फैनायनि उनावहाय प्रमद बर'आ जेब्ला चिफ जादों बिडिसिनि बिनि उनावहाय दिनैसिमावहाय बिडिसिआव खेनले 6 बार 7 बार इलेक्सन जाना थांबाय नोंथाङा जुदि जों बर'नि थाखाय सानमारोब्ला नोंथाङा मालाबाबो इलेक्सन खालामनाय नङामोन ओंखायनो आं खावलायदों गोहो गोनां सरकार इउपिपिएल सरकार नोंथांमोनहा गोहो दङब्ला जेलाव थानाय आदामोनखौ बख' गोहो दङब्ला दैमारि सारखौ बख' गोहो दङब्ला एनडिएफबि आदामोननो साख्रि हो नोंथांमोनाथ' बुंदोंमोन घरे साख्रि होगोन न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन दे न'खर साख्रिखौ नांथ'ला जोंनो नाथाय एक्स एनडिएफबि आदामोननो साख्रि हो एबसुनि मार्टियार फेमिलिनो साख्रि हो एनडिएफबिनो मार्टियार फेमिलिनो साख्रि हो गोहो दङब्ला बेखिनिखौ बुंनानै आं रायजो राजानाव खावलायबाय फैबाय थानाय 7 मेनि जे इलेक्सन दङ जोंहा बेवहाय जाहाथे बयबो नांगोलनि सबियाव भट होयो बेखौ खावलायबाय परिबर्तना बेनो रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन परिबर्तन दरकार इउपिपिएल सरकार होननानै रायजो राजाया सानदोंमोन जे परिबर्तन जागोन रायजो राजानि जाय दिनै गरिब थाखोआव दासिमबो लेबार मावनानै जागासिनो दङ अन्थाइ देख्रुबनानै जादों दिनैसिम जौ फानना दाउ अमा फिसिना गावनि न'खर संसारखौ सालायगासिनो दङ बैसोर बायदि रायजो राजाया सानदोंमोन इलेक्सननि सिगां परिबर्तन जागोन नाथाय दिनै जों मा नुनो मोनखो परिबर्तना रायजो राजाया जायाखै परिबर्तना सोरहा जादों इउपिपिएलनि लिडार सोरबा एल्ट' सालायोमोनबा दिनै एल्ट'निफ्राय दामिसिन गारि जाबाय सोरहाबा दिनैहाय प्रमद बर'आ बुंदोंमोन
जोंनि बिदेशिखौ सुइजारलेण्ड बानायगोन 100 दिनल' समाय हो दिनै प्रमान मोनबाय रायजो राजाया UPPLआ बिदेशिखौ सुइजारलेण्ड बानायाखै नाथाय UPPLनि लिडारफोरा सुइजारलेण्ड थांनो थाखाय लाख लाख फैसा बुथुमगासिनो दङ UPPLआ इलेक्शननि सिगां बुंदोंमोन मोनफ्रोमबो गामियाव UPPL सरकार फैनायनि उनावहाय गंनै गंनै ट्रेक्टर मोनगोन मोनफ्रोमबो गामि गामि न'खर न'खर जार्सि मोसौ घरे घरे जार्सि घरे घरे गाखिर बुंदोंमोन घरे घरे पुखुरि घरे घरे मास अमा फिनाय दाउ फिनाय दिनै आं प्रश्न खालामनो सानदों रायजो राजानावहाय मोनबैसे गामिया दिनै UPPLनि ट्रेक्टर गंनैखौ मोनखो मोनबैसे गामिया दिनै UPPLनि दैदेननाय सरकारनि मोसौ जार्सि मोनखो मोनबैसे रायजो राजायाहाय सोर साबसे रायजो राजाया दिनै बोरमा अमा दाउ फिसिनो मोनखो बेनो नामा दिनै परिबर्तन सरकाराहाय NDFBआ 35 बोसोर संग्राम खालामदों दासिमबो जेलाव दङ दिनैहाय एक्स NDFB आदामोनखौ दाउ फिनाय अमा फिनाय माबोरै फिनांगौ बेखौ फोरोंदों NDFBआ 35 इयार्स संग्रामाहाय अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामदोंमोन नामा लासिं सिं खालामदों जोंखौ बे UPPL सरकाराहाय आरो बिनिफ्राय देरसिन लासिं सिं जाय रायजो राजाया दिनै राजा लामा जथेहैदों रेल साइथिं जथेहैदों दिनै आदामोना हाग्रायाव थांनानै संग्राम खालामनानै फैदों बिथांमोनखौ लासिं सिं खालामनाय जादों प्रमद बर'नि UPPL सरकाराहाय जोंना राजा लामा जथेनाया दाउ फिनो अमा फिनो थाखाय जों राजा लामा जथेयाखै 35 इयार्स संग्रामा अमा फिनो दाउ फिनो थाखाय खालामाखै आदामोना सिबाय दुखु खस्थ'जों दङ दासिमावबो साख्रि मोनाखै रिहेबिलिटेसन मोनाखै दा जोबोद दुखुआव दङ नंखायनो आं खावलायो रायजो राजा जोंहा UPPL बा प्रमद बर'नि दैदेननाय UPPL परिबर्तन सरकारखौ जोंहा बिदेशिनिफ्राय बोखारफिननांगौ BSPनि लिडारफ्रा UPPLआव हाबफैदों दा बिनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया दिनै बिदेशिया दुरबल अबस्था जानानै दङ दिनै बिदेशिया जेबायदि लोरबां पावारलेस बिदेशि 16टा डिपार्टमेन्ट स्टेटआव दङ दिनै जोंहाहाय सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड स्टेटनो हरदोंमोन जाय बेक्तिया बुजिदों बिदेशिया दुरबल जादों बे बेक्तिया दिनै BPO दङ जाय बेक्तिया थाखा फैसानि सायाव साननाय दङ बिथांमोना UPPLआव थांदों मानो होनबा UPPLआ रायजो राजानि थाखाय खामानि मावाखै बेक्तिगत स्वार्थ माबोरै थाखा फैसा खालामनो हायो बेखिनि खामानिसो बिथांमोना मावगासिनो दङ ओंखायनो जाय थांदों बिथांमोनाव जा बुंनांगौ गैया बिथांमोना सासे सानै थांदों खिन्थु जोंनि BPFआवहाय नै दाख्लै बावैसो बारा गोबाव सम जायाखै साबा डक्टरेट डिग्री फरायबाय थानाय PhD फरायबाय थानाय साबा बिथांमोना BPFआव जगदान जादों दिनैहाय जोंना MSc खालामनाय MA खालामनाय BA खालामनाय BSc खालामनाय बा एक्जिस्टिं स्टुडेन्ट BA BSc नि MA MSc नि दिनै जोंनि BP राजखान्थि दलावहाय बिथांमोना उइदाउट एनि कन्डिशन नोंथांमोनाबो सोंहैनो हागोन जाय जइन जादों उइदाउट एनि कन्डिशन बिदेशिनि पावारलेस जानायखौ पावारफुल खालामफिननायनि सार्थआव बिथांमोना दिनै BPFआव जइन जाफैदों मानो होनबा बिथांमोनाबो मोनथिगौ BPFआल' मोनसे राजखान्थि दल जाय दिनै बिदेशिनि पावारखौ गोरायै लाखिगोन आरो लाखिफिनबावगोन